পুলিচৰ ফালৰ পৰা আমাৰ জিলা প্ৰশাসন ডিস্ট্ৰিক্ট প্ৰশাসন যি আছে সব কৰিব मानगोनां रायजोफोर दिनैनि गुबै टपिकआनो जाहैबाय जे दाखालि थांनाय साननैनि सिगां जे सावथालफोरजोंहाय जमा लोगो नांनानै सासे बर'आ बुथारजाबाय नङा होनब्ला आरो बे बर' बुथारजानाय न'खराव थांनानै जोंहा बिटिसिनि सीएम हाग्रामा महिलार सारजों लोगोसे बिपिएफनि दैदेनगिरिफ्रा मा बाथ्रा बुंहैदों आरो मा खावलायहैदों लोगोसे बे न'खराव बुथारजानाय अनजालि बिसिया हाग्रामा महिलार सारनि सिगाङाव मा बाथ्रा बुंखो नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों गासैखौबो नुनो मोनगोन अब्ला रायजोफोर नोंथांमोना फारसेनिफ्राय जोबजासे नायलांबानो जाबाय जे बै बुथारजानायनि अनजालि बिसिया हाग्रामा महिलार सारनि सिगाङाव मा खावलायदों आरो मा बुंखो स' नोंथांमोना बेफोर गासै भिडिअ क्लिपखौ नायनानै लाग्रो मारे जाते हो ना हंसने की बोल रही है सारी का फांसी की हो यार फांसी हम नाती की हो ये बात मोरू वाली था অলপ ধৈৰ্য ধৰক আৰু এইবিলাক কেতিয়াবা আৰু উপায় নাথাকে পুলিচৰ ফালৰ পৰা আমাৰ জিলা প্ৰশাসন ডিস্ট্ৰিক্ট প্ৰশাসন যি আছে সব কৰিব दायो बै न'खरनिफ्राय जोङो ओंखारबोफिनबाय ओमफ्राय ओंखारबोनानैहाय दा ओरैजाय रिलिफ थानाय जायगा आरो बबे जायगायाव थाङो एक्जेक्टलि जोङो दा खोन्थानो हाथ'ला जिखुनु जा थांगासिनो दङ जोङो পইচা আছে এনেকৈ थाम गैया बेखौ मारिनाङो নতুন দিব খুশে নতুন দিব ইয়াৰ ষ্টুডেণ্ট আছিল আমি 7 জন চিপে গোটেইখিনি এৰিলে অলপ লোকেলি কথা চথা পাতি কাৰণ এইটোতো আৰু মানে হৈ গ'ল আৰু কিবা এটা নঘটিব ঘটনা এটা চবেইতো কোনো বিচৰা নাই গতিকে চব এতিয়া এটা মিলা মিছা কৰি আমি চব ঠিক ঠাক কৰিব লাগিব ঠিক আছে আছাৰ আৰু হেৰি লিষ্টটো যিমান আছে মই লিষ্টটো ল'লোঁ মই কথাখিনি পাতি ভিতৰত মানে কেইজনমান টিচাৰ এজন হেডমাষ্টাৰ আছে ষ্টুডেণ্টো আছে 3 জন এখেতে মানে যাতে বিয়া বস্তু ঠিক নাযায় মানে তেওঁলোকে মানে দিয়া কিবা আছে না ঘৰত কৰিবিয়া रोड कर में
কারণ এই সময় শিক্ষার্থীর ফেব্রুয়ারি এক্সাম হবো थांनाय 29 तारिखआव बेलासिनिफ्राय जिथु घटना जानाय बेखौ लोब्बा लाखिनानै आसाम सरकार हिसाबै जिखिनि दायित्व लानानै खामानि मावनांगौ बेखौ मावगासिनो दं आरो ইতিমধ্যে দিনে স্টেট গভর্নমেন্টনিफ्राय ইনজোর যে হয়েছিল যিসকলে 2জন बर' आदिबासि थैनानै थांनाय बिसोर 5 लाख अनसुंथाइ होदों स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय आरो इनजुर्डफोरनो 1 लाख होनानै गालांगोन ओमफ्राय न' सावजानायफोरनो 50,000 लांगोन होननानै आं मिथिदों बेफोर स्टेट मेटार स्टेट गभर्नमेन्टआ गावसोरनिफ्राय जिखिनि अनुदान होनांगौ बा जिखिनि रिलिफ हिसाबै जिखिनि खामानि मावनांगौ बेफोर मावखांजोबखांनायनि उनाव आङो लकेलि आङो बयजोंबो रायज्लायगोन बिटिसिनिफ्राय मा खालामनो हायो माथो जोंबो बिटिसि गभर्नमेन्टनिफ्राय सहाय खालामगोन खिन्थु दा स्टेट मेटार स्टेट गभर्नमेन्टआ मा खालामो बे जोबथों गिफ्रंलायनाया बर'फ्राबो गिदों आदिबासियाबो गिदों साइड बिनि सायाव पेट्रलिं होनांगौ बा जेराव जिखिनि प्रशासननि थाखाय खामानि मावनांगौ दं बियो स्टेट मेटार जों खोन्थाबाय आरो निस्सय स्टेट गभर्नमेन्टआ बेनि सायाव नोजोर होनानै रायजोआ जेरै नागिरदों बिदि खामानि मावनांगोन आंबो दंफायो आं मावनो स्टेट गभर्नमेन्टखौ आं प्रेसार होगोन बास आरो इमान डाঙৰ লিটাৰ হচ্ছে আম্বা अब्ला मानाव गेदेर रायजोफोर नोंथांमोना थारैनो नुबाय खोनाबाय बुजिबाय दा नोंथांमोना बिनि बेलायाव मा कमेन्ट खालामहरो नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहर जे नोंथांमोननि कमेन्टखौ फरायनानै जों बयबो रायजोफ्रा बुजिलायनो हायो अब्ला रायजोफोर दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबबाय भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक लोगोसे चेनेलखौ मोजां मोनोब्ला साबस्क्राइब